लोगोफोर आंनाव गोबां मानसिफ्रानो सोङो नोंथांनि WhatsAppनि हम स्क्रिनाव नोंथाङा माबोरै फटक लागायनानै दोननो हायो। नोंथाङा माबा मोनसे थार्ड पार्टी एप्लिकेसन इउज खालामो नामा बा नोंथांनि WhatsAppआव माबा मोनसे अपसन दं नामा फटक दोननो हानाय, नोंथाङा अननानै आंनोबो खोन्थालाय होननानै गोबां मानसिफ्रानो सोंनायलाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामनो सानबाय। नोंथाङाबो बेबायदिनो गावनि WhatsAppनि हम स्क्रिनाव गाव गावनि फटक दोननानै लानो सानदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलां, होनबानो नोंथाङा गोरलैयैनो गाव गावनि फटकखौ दोननानै लानो हागोन। फैदो बिदिब्ला आं दा नोंथांनि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिदिनि। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो WhatsAppनि हम स्क्रिनाव फटक दोननानै लानो सानदोंब्ला नोंथाङा नैबे गोजौनि डट मोनथामाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नैबे GB सेटिंआव क्लिक खालामनानै होनांगोन। GB सेटिंआव क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनाव गोबां मानसिफ्रानो सोंहरगोन बे GB सेटिंखौ माहाय मोनो होननानै। बे GB सेटिंआनो जाहैबाय जोङो GB WhatsAppखौ डाउनलड खालामनानै लानांगोन। बेनि उनावसो जोङो होनबासो जोङो बेबायदि गाव गावनि फटक दोननो हानायनि अपसनखौ मोननाय जायो। दा नोंथांमोना GB WhatsAppखौ माबोरै डाउनलड खालामो, माहाय डाउनलड खालामो, नोंथाङा बेफोरखौ मिन्थियाखैब्ला आङो बिनि अलरेडि मोनसे भिडिअ खालामखानानै दोननाय जादों। दा नोंथाङा बे भिडिअखौ नायाखैब्ला आं बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव लिंकखौ होनानै दोनदों। नोंथाङा बे भिडिअखौ थांनानै नायनानै आरामसे डाउनलड खालामनो हागोन। दा जोङो फटक दोननानै लानो थाखाय नैबे इउनिभार्सेल होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। आं सेर आइकन होनायाव दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। बिनि उनाव कालार्सआव क्लिक खालामनानै होनांगोन। कालार्सआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो बेयाव नुनो मोनदों बेकग्राउन्डआव क्लिक खालामनानै होनांगोन। दा बेकग्राउन्डआव क्लिक खालामनानै नैबे फटक होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। फटकआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांनि फनाव जेसेबांनाखि फटक दङ बियो श' जानो हमगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि गोसो बायदि नोंथाङा बबे फटकखौ नोंथांनि WhatsAppनि हम स्क्रिनाव दोननानै लानो सानदों नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। दा आं नोंथांमोननि सिगाङाव एगजाम्पोल दिन्थिनो थाखाय जिखुनु मोनसे फटकखौनो सेलेक्ट खालामनानै लानोसै। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आं नैबेखौ सेलेक्ट खालामनानै नैबे सेट वालपेपाराव क्लिक खालामनानै लानोसै। दानिया आङो बेक खालामनानै लानोसै। दा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आंनि फटकआ सेभ जानानै थादोंना थायाखै। नै दा आंनि फटकआ अलरेडि सेभ जानानै थाबाय। दा नोंथांमोनाबो बेबायदिनो गाव गावनि फटकखौ WhatsAppनि हम स्क्रिनाव गोरलैयैनो दोननानै लानो हागोन GB WhatsAppनि गेजेरजों लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। अननानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक्स फर वाचिं। बाय बाय।